नैबे भिडिअआ एसे उल्था रोखोमनि जागोन। बे जाबाय जायखिजाया फाइनेल आनजादाव मोजाङै उथ्रिसारग्राफोरखौ थुलुंगा होग्रा गोबां मानसि थायो। नाथाय जायफोरा खम नाम्बार मोनदों आरो फेल जादों बिथांमोनखौ थुलुंगा होग्रा गोबां खम मानसि थायो। फेल जानाय मानसिफोर आरो 30% 40% एबा खम पार्सेन्टेज मोनग्रा मानसिफोरखौ मानसिफ्रा गुरुत्व लाया। किन्तु आं दिनै जायफ्रा 30% 40% मोनदों आरो जायफ्रा फेल जादों मेट्रिक आनजादाव बिथांमोननि थाखाय नैबे भिडिअखौ आं स्पेसियेल लानानै फैदों। जायफ्रा फेल जादों आरो खम पार्सेन्टेज मोनदों बिथांमोनखौ आं बुंनो नागिरदों। मेट्रिक आनजादखौ बुंनो थाङोब्ला बेयो नोंनि केरियार दानायाव बांद्राय इम्पर्टेन्ट आरो कन्ट्रिबिउसन गैबाङा। मेट्रिक आनजादाव जेने तेने 30% मोननानैबो नोङो बिराद मोजां केरियार दानो हायो। गोसोआव लाखिखा, आं बुंखादों। आरो मेट्रिक आनजादाव 99% मोननानैबो नोङो मोजां केरियार दानो हायाबो जानो हानाय। बेयो जास्ट मोनसे देवनाल'सो। नोंनि केरियारखौ जागायजेननो थाखाय नोंनि गिबि देवना बियो मेट्रिक परिखाया, मेट्रिक आनजादा। बेनिखायनो मेट्रिक आनजादाव खम पार्सेन्टेज मोनोब्लाबो नोङो बिराद मोजां फिउचार लाइफ बानायनो हायो आरो नों इडुकेटेड पार्सन जानो हायो नोङो। आरो मेट्रिक आनजादाव फेल गोलैनायफ्राबो बेयाव जेबो जिंगासिनो गोनां गैया। मानोना एक्चुअली फेल माने मा? फेल बुस्थुआबो साक्सेसनि मोनसे बाहागोसो। बेनिखायनो इंलिशाव बुंदों the word fail is not the opposite of success but fail is a part of success होनना बुंदों। फेल जानाया साक्सेसनि उल्था नङा, नाथाय साक्सेसनि मोनसे बाहागोसो होनना बुंदों। गोबां फेल जानानैबो नोङो साक्सेस जानो हायो आरो गोबां फेल जानायफोरा साक्सेसनिनो मोनफा मोनफा बाहागो। नोङो द मोर इउ फेल द मोर नलेज इउ केन गेइन। नोङो जेसेबां फेल जागोन नोङो एसेबां गियान मोनगोन। गोसोआव लाखिखा। बेनिखायनो बुंदों द मोर इउ फेल द मोर नलेज इउ केन गेइन। जेसेबां फेल जागोन नोङो एसेबां नोङो गियान मोनगोन। आरो फेलनि ओंथिखौ बुंदों फेल, FAIL फेल। फेल स्टेन्ड्स फर फार्स्ट एटेम्प्ट इन लार्निं। सोलोंनायनि गिबि नाजानाय, फार्स्ट एटेम्प्ट इन लार्निं। फेल माने फेलनि ओंथिया। बेनिखायनो फेल जायोबाथाय नोंथाङा जिबनखौ जोबस्रांबाय होनना सानना लानाङा। मानोना फेलआ साक्सेसनि मोनसे बाहागोसो। गोबां फेल जाबाय थाबाबो नोङो साक्सेस जानो हायो। आरो गोबां फेल जायै साक्सेस जानाय मानसिया रासिन गोरों जायो बियो, नलेजेबोल पार्सन जायो बियो आरो एक्सपिरियेन्सड पार्सन जायो बियो। आरो बेनि सिबां गियान गोरों रासिन गियान थाग्रा मानसि थाया। हाजार बार फेल जानानै साक्सेस जाग्रा मानसिनि सेबां गियानि मानसि थाया थारमाने। आरो बिराद गिदिर गिदिर बिगियानिफोर दङ, आब्राहाम लिंकन, आइनस्टाइन मोनबायदि गिदिर गिदिर बिगियानिफोरा, थमास आल्वा एडिसन मोनबायदि बिगियानिफोरा गोबां खेब फेल जानानैसो साक्सेस जानाय। आरो गोबां खेब फेल जानानै साक्सेस जानाय मानसिखौ फेमास एबा मुंदांखा जानायनिफ्राय रावबो हमथानो हाया। बुहुमावनो मिथिखायो इसोरबायदि मानसिखौ। बेनिखायनो आं बुंनो नायनाया जायफ्रा नैबे मेट्रिक आनजादखौ फेल खालामदों थारमाने नोंथांमोननो इसोरा मोनसे चान्स होदों नलेज बाहाय लाबावनायनि। ओंखायनो बुंदों मोनसे बाथ्रा, फेइलार नेभार काम्स टु डेस्ट्रय आस बाट इट काम्स टु स्ट्रेंथेन आस। फेल जानाया जोंखौ धंस खालामनो फैया, नाथाय बियो जोंखौ गोहोगोरासिन खालामनोसो फैयो होनना बुंदों। एगेन आं बुंबावनि, फेइलार नेभार काम्स टु डेस्ट्रय आस बाट इट काम्स टु स्ट्रेंथेन आस। फेइलारा जोंखौ फोजोबस्रांनो फैया, नाथाय बियो जोंखौ गोहोगोरासिन खालामनोसो फैयो। नंमारगौ। नोंथाङा नाय, फेल जादों माने मा? ओंखायनो बुंनो हायो फेल माने इफ इउ फेल
you consider it, you are getting one more chance to gain more knowledge. नोङो फेल जादों माने नोङो बांसिन नलेज गेन खालामनो नोङो सुबिदा मोनदों। फेल जानाया बांद्राय नलेज गेन खालामनो थाखाय मोननाय सुबिदासो। Failure means one more opportunity to gain more knowledge. तारमाने फेलनि ओंथिया आरोबाव बांद्राय नलेज गेन खालामनो थाखायसो फैनाय सुबिदा। तो बिनिखायनो नोङो बिखौ एक्सेप्ट खालाम। मानो होनबा बेयाव बिराद एडभान्टेज दं। येस आई हैव फेल्ड, आं फेल जाबाय, एक्सेप्ट खालाम। नोंदि फेल जादो बेखौ नों गोसो गोरबोजों एक्सेप्ट खालाम। आरो गोसो गोरबोजों एक्सेप्ट खालामनानै नोङो सानना ला आङो नलेज गेन खालामबावनो थाखाय आरोबाव खनसे सुबिदा मोनबाय। आरो बे सुबिदाया नोंखौ बाउन्स खालामगोन नोंखौ। नोङो जेसेबां बेक जादोंमोन बिनि नोंखौ 2 टाइम्स सायाव नारना हरगोन बियो। फेल बुस्थुआ ओरैबायदि गोहोगोरा बुस्थु। नोङो फेल जादों माने नोङो कनफिडेन्स मोनसे फैखाबाय, आं फेल जादोंना दांखागोनलै आं। बै मोनसे सभाबा बै मोनसे साननाया मानसिनो फैयो। आरो जेब्ला नों बै साननायखौ नोंनि माथायाव सोनो हाबाय नोंखौ रावबो हमथाखानो हालिया। आरो गोसोआव लाखिखा फेल जाफ्लेनानै साक्सेस जानायनि सेबां रावबो गियानि मानसि गैया। बुहुमाव बिराद फेमास मानसिफ्रा फेल जाफ्लेनानैसो साक्सेस जानाय। आरो फेल जाफ्लेनानै साक्सेस जानाय मानसिया मुंदांखासिन जायो। गोसोआव लाखिखा एकदम इम्पर्टेन्ट। बेनिखायनो गोसोआव फेल जायोबाथाय रंजानाय ला आरो बेखौ फेस खालाम आरो बेखौ सुबिदा होननानै साननानै ला मर नलेज गेन खालामनायनि। अब्लानो नोंथाङा जिउआव साक्सेस जानो हागोन। आरो लास्टाव खनसे बुंबावनि मेट्रिक आनजादा जिउ दानायाव बारा कन्ट्रिबिउसन होआ। बेयो जास्ट जिउ दानायनि फार्स्ट देवनासो। नोङो जिमान जिउ दानो थाखाय कम्पिटिटिभ एग्जामानो जा जिखि जाया खामानियानो जा मेट्रिक परिखानि मोनसेबो डकुमेन्ट्सआ एप्लिकेबल जाया, बाहायनो गोनां जाया। क्लार्कनि थाखाय नों जबनि थाखाय जायखि जाया जबनि आनजादनि थाखाय नोङो एप्लाइ खालाम, मेट्रिक परिखानि डकुमेन्ट्स गोनांथि जाया। अफिसार लेभेलनियानो जा आईपीएस अफिसारानो जा आईएएस ना माने यूपीएससी एग्जामानो जा आसाम सिविल सार्भिस एग्जामानो जा बा जायखि जाया एग्जामानो जा नोंनि जिउ दानायनि मोनसेबो खामानियाव मेट्रिक परिखामानि मेट्रिक आनजादनि डकुमेन्ट्सनि गोनांथि जाया। बिया मात्र एडमिट कार्डखौ बियो डेट अफ बार्थ हिसाबै, डेट अफ बार्थ डकुमेन्ट्स हिसाबै। आरो बाकी डकुमेन्ट्सफोरा कुनु प्रयोजन गैया आरो एप्लिकेबल नङा। बेनिखायनो आसल बुस्थुआ हायार सेकेन्डारियासो। ओंखायनो जायफोरा मेट्रिक परिखायाव 90, 95, 80, 70% मोनबाय बिथांमोनाबो साबधान जाखा। बै 80, 90%आ मेट्रिकआव मोननाय 80, 90%आ नोंथांनि केरियार बिल्डिं खालामनायाव जेबो कन्ट्रिबिउसन होआ। बेयो जास्ट गुबुन मोनसे हायार एडुकेसन खालामनो थाखायल'सो बियो। खिन्थु नोंनि केरियार दानायाव बे मेट्रिक आनजादनि मार्क्सआ कुनु खामानि गैया, भेलुलेस। बेनिखायनो जायफोरा 90, 80 मोनबाय मेट्रिक परिखायाव बिथांमोनाबो साबधान जा। नेक्स्ट हायार सेकेन्डारि फाइनेल एग्जामनि थाखाय रेडि जाखा दिनैनिफ्रायनो। आरो हायार सेकेन्डारियावसो 90, 80, 95 लाखिनो नाजा। अब्लासो नोंथांनि जिबना क्लियार जागोन जे आं सासे गिदिर मानसि जानो हागोन, आं सासे आंनि आथिङाव गसंनो हानाय मानसि जागोन होननानै। अब्लासो जोङो क्लियारलि साननो हागोन, बुंनो हागोन। अके बाय बाय, थेंक इउ सो माच।